3,20,000 बायदि 3.5 लाखसो बायदियानो थांबाय आरो नानि नामा रिमि बरगयारि होनो सार ओमफ्राय मा होनो दा क्लास 7आव फरायनो मोनाखै स्कुलाव थांनो मोनाखै ओमफ्राय दा एडमिसन खालामनानै दङ ट्रिटमेन्ट खालामबावनांगौ सार माबा एपेन्डिक्स अन्थाइ मा होनो टिउमार ना माबोरै होनो बेबायदि जादों आं बिथांनो मा होनो बिथाङा नायथोंसै गोसो गोरबोनिफ्राय अननाय थाबाय। आच्छा गिबियावनो नोंथांमोननि चेनेलजों जे नैबे बेमारिखौ नायनायाव जोंहा समाज सिबियारि जेसे बिथाङा जे दा बुंदों माने ट्रिटमेन्ट जाखांनायनि उनाव जेसेबां मानि दा ट्रिटमेन्टखौ नायफिननांगौ जाना फैदों दा बिनि सायाव बिथाङा जे गासैबो बेमाराव जेसेबां माने मुलि बायनाय ट्रिटमेन्टआव नायफिननाय बिनि फैसाखौ बिथाङा होफिनगोन होननानै बुंदों दा बिनि सायाव आंहा आरो समाज सिबियारि हिसाबै बिथांखौ आङो बाख्नायो बिथाङा गासैबो एरियायावनो फ्रायानो जोंनि गामियावबो बुंजायो बाहेरायावबो बुंजायो माने समाज सिबियारि हिसाबै बिथाङा नायगासिनो दङ बिनि थाखायनो आङो बिथांखौ साबायखर होयो जाहाथे बिथांनि बे जाखिनि नैबे रिमि बरगयारि बिथांनो बिनि ट्रिटमेन्टखौ नायफिननायाव एबा ट्रिटमेन्टखौ एसे मुलि थुलि बायनायाव फैसा होबावनांगौ एबा नांबावगौ जानायाव दा बानस'ना होफैदों आरो बिथाङा माने बेबायदिनो नायलांबाय थागोन आरो बिथाङा सासे समाज सिबियारि हिसाबै आङो माने गामिनि जानानै बिथांखौ आं साबायखर बावो आरो गिबियावनो बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा बिदा फंबाय गासिबो धन्यबाद थाबाय दिनै आङो दाख्लैनि बेलायाव गोबां मिडियानि गेजेरजों बे नानि बिनानावनि सायाव आं माखासे निउसफोर हगारनाय नुदोंमोन आरो आंनावबो सौहैदों जे माखासे ट्रिटमेन्टआ जाजोब्बाय होनदों आरो दा माने चेकआपआव थांनांगौ आरो मुलि दावालिनि खनबासो जानांगौ होनदों दिनै आङो न'खरनि अबस्थाफोरखौ नायनानै माने गोसोआव दुखु मोननाय मोनदों जे दा गावसिनि खरसाया थांदों जाहैबाय 3 लाखनि गोजौआव थांबाय होननानै गावसोर खोन्थादों दुखुनांथाव दिनै गावनि थानो थाखाय अबस्था न' गंसेयानो मोजां गैयाबा बेमाराव 3 लाख थाखा गारनांगौआबोथ' मामुलि बाथ्रा नङा दिनै बेखौ आं नायफैनायजों लोगोसे बे नानिनि जि मुलि बायनाय आरो बिदिनो लास्ट स्टेज माने ट्रिटमेन्ट खालामनाय बेवहाय नानिनि जि बेसेबां खरसा थाङो बेखौ आं होनो थाखाय आं राजि आरो मानो होननानै बुङोब्ला दासो देरफुनाय गथ' क्लास 7 फरायनाय बेहा गोबां फिउचार दङ फिउचारखौ लानानै बयहाबो मोनसे मिजिं थायो बेखौ लानानै आङो जि होनो थाखाय आवगायदों बेयो आंनि थाखाय माने गोसोआव देरगानाय नङा मानो होनना बुङोब्ला मानसिजों मानसि सहाय होलायनाया बयनिफ्रायनो देरसिन धोरोम बेखौ साननानै दिनै आङो जाय बिनानाव बेबो गोबां फरायनानै जाहाथे गावनि थांखिखौ नाजानानै चेलेन्जजों लोगोसे सानसे समाव जाथिनि हारिनि आरो गामिनि मोनसे नुथिखौ बिथाङा दिन्थिनो हायो आरो बिथांखौ सोरबाफोर बायदिया माबा मोनसे बुंदोंबो जानो हागौ नाथाय सोरनि खाफालाव माबायदि लिरनाय दं रावबो बुंनो हाया दिनै बिथाङा सासे बेमारिबाबो सानसे समाव गोजौ थाखोनि सासे मानसिबो जाहैयो दिनै मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया अब्लाबो मानसिया उन्दैबाबो गेदेरबाबो बबे समाव थैगोन बेखौ रावबो मिथिया नाथाय नानिनि बे जि थांना थानायनि बेला बेयाव इसोरा निस्सय बिथांखौ दैदेनलांगोन आरो इसोर बिथोन होनाय बायदि बा इसोरा जोंखौ बाहाय थोनहरनाय बायदि दिनै बिनानावनि जि हालोदाव नुफैनानै आं गोजोननाय मोनदों जाहाथे बिनानावा सानसे समाव गावनि थांखियाव सहैनो हायो बेनोसै आंनि बुंनांगौ